खुलुमबाय गिबियावनो सेरजासोन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबावबाय आरो दिनैनि बे गोदान मोनसे भिडियोआव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय। दिनैनि बे गोदान भिडियोआव नोंथांमोननो आं फोरमायनो सानदों दि इनकाम सार्टिफिकेटखौ अनलाइनाव मारै एप्लाइ खालामो। इनकाम सार्टिफिकेटआ बयनिबो थाखाय गोनांथार। माबा मोनसे सरकारनि माबा मोनसे आसनि लानोबानो नोंनाव इनकाम सार्टिफिकेट बिगोन। हमनानै ला फरायसाफोरनि थाखाय स्कलारशिप, बिनि थाखायबो इनकाम सार्टिफिकेट। नै दा आसाम माखासे स्कुलफ्राव गभर्नमेन्ट स्कुल कलेजफ्राव इउनिभार्सिटिफ्राव फ्रि एडमिशन होदों, बिथांमोननि थाखायबो जायफोर फ्रि एडमिशन लागोन बिथांमोननि थाखायबो इनकाम सार्टिफिकेट नांगौ। बे इनकाम सार्टिफिकेटआ जेरावबो खामानियाव नांगौ। दा आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानदों दि इनकाम सार्टिफिकेटखौ जों बांसिनै गावबागावनि सार्कोल अफिसाव थांनानै बानायहैयो। जोबोद गोलाव लाइन जायो सार्कोल अफिसाव थांनानै बानायहैबा, बयबो बानायफैयो नालाय लाइनानो बिराद गोलाव थानांगौ जायो। दा बिनिखायनो सरकारा मोनसे सुबिदा होबाय, बेहायबो इनकाम सार्टिफिकेटखौ न'आव थानानै गावनो बानायनो हागोन अनलाइनाव। दा आं नोंथांमोननो बेखौनो बे भिडियोनि गेजेरजों फोरोंनो सानदोंदि बा फोरमायनो सानदोंदि इनकाम सार्टिफिकेटखौ अनलाइनाव मारै एप्लाइ खालामगोन आरो मारै अनलाइनजोंनो मोनगोन। अब्ला आं नोंथांमोननो भिडियोनि गेजेरजों देखायनोसै। नैबे भिडियोनि गेजेरजोंनो इनकाम सार्टिफिकेटखौ मारै अनलाइनाव एप्लाइ खालामो आरो बेखौ एप्लाइ खालामनाय समाव मा मा डकुमेन्ट्स नांगोन आरो मा मा डकुमेन्ट्स होफानांगोन, बे आरो बेसेबां फैसा दाननांगोन, पेमेन्ट खालामनांगोन बेसेबां, आरो पेमेन्टखौ मारै खालामगोन अनलाइनाव, बिनि सोमोन्दै गासिखौबो नोंसोरनो फोरमायगोन। बिदिब्ला गोबाव खालामालासिनो फैदो भिडियोआव, मबाइलनि स्क्रिनाव आं फोरोंसै। बिनि सिगां मोनसे खावलायनाय, जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होयो आंनि गोदान गोदान भिडियोफ्रा नोंथांमोननिसिम गोख्रै सहैनायनि थाखाय। बिदिनो आं गोदान गोदान भिडियो नोंथांमोननो आपल'ड होबाय थानो नाजागोन आरो होलांबाय थागोन। गोबाव खालामला, बिदिबा फैदो मबाइलनि स्क्रिनाव। मबाइलनि स्क्रिनाव फैदो, बिदिबा आं नोंथांमोननो देखायनोसै। नाथाय एप्लाइ खालामनाय समाव बेखौ मबाइलाव बानायनो नाङा, मानोना मबाइलाव खालामबा ओरैबायदि प्रब्लेमबो जानो हागौ। बांसिन वेबसाइटखौ मबाइलजों बानायनो नाङा, कम्पिउटारजों बानाय। आरो जुदि रोङाबा अनलाइन दखानफ्राव बानायो, नेट केफफ्राव, जायखिया अनलाइन सार्भिस होग्रा माबायाव। नाथाय मबाइलजों ट्राइ खालामनाङा बेखौ। जायोबो मबाइलजोंबो, नाथाय मबाइलजों ट्राइ खालामबा प्रब्लेमबो जानो हागौ। दा आं फैनोसै। बिनि थाखाय नों मोनसे ब्राउजार खुलिनानै ला, जिखुनु जाया ब्राउजार, गुगोल क्रोम, गुगोल, मजिला फायारफक्स, आरो जायखिया ब्राउजाराव मोनसे खुलि नों। बाहाय नों मा लिरनांगोन, आसाम डिस्ट्रिक्ट बिदि लिरनानै सार्च खालामनांगोन नों ब्राउजाराव। बिनिफ्राय ओरै गाहायथिं फैनांगोन, नैबेहाय दं आसाम डिस्ट्रिक्ट, बाहाय बायदिसिना सरकारनि माबाखौ नुगोन। दा जों माबे जायगायाव क्लिक खालामगोन, नैबेहाय डिस्ट्रिक्ट सिटिजेन्स रेजिस्ट्रेसन्स एमथ्रन, नैबे एमथ्रनाव जों थुनानै होगोन। नैबे एमथ्रनाव थुबाय जों। एमथ्रनाव थुनाय लोगो लोगो जोंनाव नैबेबायदि मोनसे पेज खेंबाय। दा बाहाय जोंना मा मा जायो, मा मा खामानि जायो, बेखौ नैबेहाय नायजोबनो हागोन जों। बेहाय मोनसे नैबे मोनसे लगइन माबा मा होनो बेखौ, मोनसे एकाउन्ट बानायनांगौ नैबेहाय, इमेल आइडि आरो इउजार नेम होनानै। बे नाथाय गावनि माबाजों बानायनो हागोन बेखौ। आं दा नोंथांमोननो नैबे आसामाव मा मा खामानि जायो बेखौ फोरमायनोसै। लिस्ट अफ, नैबे खामानिया गासिबो जाजोबो आसाम एमथ्रननि गेजेरजों। नेक्स्ट अफ किन सार्टिफिकेट, पारमिशन्स अफ डिले बार्थ रेजिस्ट्रेशन्स, पारमिशन डिले डेथ रेजिस्ट्रेशन्स, पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट्स, नन क्रिमिलियार सेनियर सिटिजेनशिप, इनकाम सार्टिफिकेटआ नैबेलाय। कास्ट सार्टिफिकेटआबो अनलाइनजों जायो, नाथाय बेफोर जोंनि बांद्राय आपडेट जाथ'वाखै, ओरैनो होखाबाय। एप्लिकेशन फर रेजिस्ट्रेशन अफ मेरिज, हाबा जानायनि नटिस टेन्डार, बे गासिबो आरो जायो आरो ना। गासै खयथा दं नैबेहाय। नाथाय बे बांसिन बे होनाय मानि बेहाय जाजोबनाय नङा।
बेखौ बानायनो थाखाय नोंनो CAC नांगोन। CAC जायफोरनाव दं बिथांमोनहा बेखौ बानायनो हागोन। CAC गैयाबा बेखौ हानाय नङा। एप्लिकेशन्स फर लेन्ड होल्डिं सार्टिफिकेट गासै 46 टा आयदा दं बाहाय बे आसामनि गेजेरजों बानायनो हायो। नाथाय जों दा CAC गैयाबा जों बेखौ बानायनो हाया। नाथाय थोंजोङै जोंनो दा माखौ होगोन खालि इनकाम सार्टिफिकेटखौल' बेनि गेजेरजों बानायनो हानायनि सुबिदाखौ जोंनो होदों। जायहा थारमाने दङ जायहा थारमाने CAC दं बे गासिबो नैबे होनाय बुस्थुखौ बानायनो हाजोबगोन। नाथाय जाय CAC गैयाबा नैबे इनकाम सार्टिफिकेटखौल' जों बानायनांगोन। बाहाय थुबाय बाहायथ' नङा आं थुफ्लांनोसै इनकाम सार्टिफिकेट नैबेहाय लिस्ट अफ अनलाइन बाहाय देखायबाय। दाना जोंनो माबा इनकाम सार्टिफिकेट एप्लाइ खालामनो थाखाय जोंनो मोनसे एप्लिकेशन फर्म नांगौ। बे एप्लिकेशन फर्मखौ जों अबाव मोनगोन होनबा नैबे डाउनलड फर्म नैबे लिरनाय दं ओरैजाय नैबाहाय थुनानै होनांगोन जों डाउनलड फर्म। नैबाहाय दं नै एप्लिकेशन फर्मा माबादि जायो बाहाय गासिबो मोनजोबगोन। इनकाम सार्टिफिकेटखौ नागिरदो। कास्ट सार्टिफिकेट बानायनोबानो बाहाय नैबे इनकाम सार्टिफिकेट नैबाहाय मा नांगौ दं मा नांगौ बाहायनो होखादों। स्केन कपि अफ एप्लिकेशनखौ स्केनिं खालामनानै होनांगोन। एड्रेस प्रुफ जायखिया एड्रेस प्रुफ आधार कार्ड भटार कार्ड जायखिया मोनसे एड्रेस प्रुफ थानाय। बिनिफ्राय आइडि प्रुफ पान कार्ड भटार कार्ड बे गासिबो आइडि प्रुफ जायो। आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड बिसोरो सेलारि स्लिप जायफोर इमप्लयि बिसोर सेलारि स्लिप। ओमफ्राय बिनि उनाव लेन्ड रेभिनिउ सार्टिफिकेट बे नैबे जाहैबाय बे गोनांथार। लेन्ड रेभिनिउआ जाहैबाय खनसे खाजोना रसिद होनांगोन नों बाहाय गोदान खाजोना। हमनानै ला नों बे 2021 आव नों इनकाम सार्टिफिकेट बहनगोन। बे नोंनि खाजोना 2021 नि खाजोना होनाया नोंना आगष्ट मासनि उनाव जानाय जानांगोन। थारमाने सरकारनि मोनसे माबायाव आगष्टनि उननिफ्राय गासिबो माबाखौ गोदान सानजोबनाय जायो। बे बोसोराव होनाय जानांगोन खाजोनाया गोदान आरोना फुराना खाजोनाजों जानाय नङा। ओमफ्राय बिनिफ्राय एनि आदार डकुमेन्टस एनि भटार लिस्ट गाउनपुरा सार्टिफिकेट एन्ड लेन्ड रेभिनिउ पेमेन्ट रिसिप्ट नैबे दं। नैबेखौ लेन्ड रेभिनिउ रिसिप्ट बेखौ नङाबाबो जागोन। नैबे मोनसे खाजोना रसिद। दा आं नोंथांमोननो नैबे बे थानाय डकुमेन्टखौ नांगौ। दा आं नोंथांमोननो बेनि मोनसे एप्लिकेशन फर्मखौ आं डाउनलड खालामनानै नोंथांमोननो फोरमायनोसै। डाउनलड खालामबाय डाउनलड जाबाय। फर्मा नैबेनो इनकाम सार्टिफिकेटनि फर्मा बाहाय मा लिरनांगौ आं बेखौबो फोरमायखानोसै। एप्लिकेन्ट नेम जायनि नामाव बहनगोन जोंनाथ' बिमा बिफानि नामावनो बहनखायो नालाय बिमा बिफानि नाम होबाय। बिनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होथारनांगोन। बे गोजा नुनायखौ होजोबनांगोनानो लिरजोबनांगोनानो गासिबो दंजोबखायो। बिफानि नाम मबाइल नाम्बार जेनेबा नों जायनि नामाव बहनगोन बिनि नामखौ बिफानिथ' नङा जेनेबा आंनि बिफानि नामाव बिनोबा आं आंनि बिफानि नामखौ बाहाय होगोन। बिनिफ्राय मबाइल नाम्बार थुगोन। बिनिफ्राय एप्लिकेन्टआ हौवाना हिन्जाव बिनिफ्राय सन अफ डटार्स अफ बेखौ थिग माथो होदो अबे। बिनिफ्राय रिलेटिभनि नेमाव थारमाने नैबे जाय एप्लिकेन्टनि नाम बाहाय सोरनिखौ होगोन जेनेबा नैबे बिफानि बा फिसायनि जेनेबा आरोना बै जायनि नामाव इनकाम सार्टिफिकेट बहनगोन बिनि बिफानि बा फिसायनि आरोना बे नामखौ नांगोन। बिनिफ्राय बेहाय नैबेखौ लिरनानै होनांगोन रिलेटिभ नेम। सर्स अफ इनकाम नों मानिफ्राय इनकाम मोनो। हमनानै ला नों काल्टिभेटर फार्मार बेफोरखौ लेबार बिदि आरोना अकुपेसन नों मा मावो बेखौ एखेखौनो लिरनो हागोन काल्टिभेटर बा फार्मार बा लेबार। बिनिफ्राय टटेल इनकाम बोसोराव नों बेसेबां इनकाम खालामो बेखौ लिरनानै होनांगोन बाहाय। बे जागोन नोंना 60, 75, 70,000 हाइस्टआव बिदिनो 80,000 सो होनानै हरो 90,000 नोंबो बिदिनो 70, 75 बिदि होनानै बाहाय होनांगोन। बिनि उनाव पारमानेन्ट एड्रेस लाइन 1 एड्रेस लाइन 2 बेखौ लिराबा बरजाया लिरबाबो नोंनि एड्रेसखौ लिरनानै होनो हाबाय गामिफोरखौ। नाथाय लिरनाङाबाबो जेबो नङा। स्टेटखौ लिरदो डिस्ट्रिक्टखौ लिरदो साब डिभिजनेला जों नोंना मा बेखौ लिरदो महकुमाया सार्कोल अफिसा नोंना मा गोलैयो मजा बेबो नोंना माबाया जाहैबाय मजाया जाहैबाय नोंनि ब्लक अफिस। बिनि उनाव भिलेज गामि भिलेजना टाउन गामि बेखौ लिरदो। बिनिफ्राय पुलिस स्टेसन बिनिफ्राय पस्ट अफिस बिनिफ्राय पिन कड लिरदो। बिनि उनाव जोबथारनायाव नैबे सिगनेसार होनानै बेखौ आपल'ड खालामदो। नैबे होखादों नै एड्रेस प्रुफ आइडेन्टिटि प्रुफ लेन्ड सार्टिफिकेट सेलारि स्लिप एनि आदार डकुमेन्टस नैबे सापर्टिं डकुमेन्टसखौ मा बिदों। अब्ला आं बिनि वेबसाइटआव थांनानै देखायनोसै नोंथांमोननो बेनि वेबसाइटखौ खुलिनानै। नैबेखौ आं लगइन खालामसै। नैबे आंनि इमेल आरो इउजार नेम माजों आं बेखौ लगइन खालामदोंमोन माजों बे एप्सखौ बेखौ आं नोंथांमोननो आंनि जेनेबा इमेलखौ आं देखायथ'नाय नंला डाइरेक्ट आं बेखौ लगइन खालामसै। बिनि उनाव बै डाइरेक्ट देखायनोसै।
बिदिबा आं लगइन खालामबाय नैबे पेजआ गेंबाय वेलकाम टू ई फर्म पर्टेल बाहायनो बानायगोन जों दा जों बाहाय मा बानायगोन नैबे स्टेप बाय स्टेप होखादों फार्स्टआव सार्च फर ई फर्मखौ सार्च खालामनानै डाउनलड खालामनांगोन ओमफ्राय बिनि उनाव अनलाइन मड नैबे ओमफ्राय बिनि उनाव स्टेप 3 पेमेन्ट खालामनांगोन बे आरो बेहाय जों नैबे सेलेक्ट सार्च ई फर्म बाहाय लिरगोन बाहाय मेरला दं दहाय आं जायखौ खिन्थादोंमोन बे खामानिया बाहाय जाजोबो नै मा ड्राइभिं टेस्ट ड्राइभिं लाइसेन्स बे खामानिया जुदि सि थायोबा नों बेफोरखौ मावजोबनो हागोन बेनिफ्राय जों इनकाम सार्टिफिकेटखौल' मावगोन बाहाय आं इनकाम सार्टिफिकेट लिरनानै खेबसेनो सार्च खालामसै इनकाम बोरो थाखो मबाइलनि स्क्रिनाव बेखायनो प्रब्लेम जायो देखायनाय बिदिया इनकाम सार्टिफिकेट आं डाइरेक्ट लिरबाय नैबे इनकाम सार्टिफिकेट नुबाय बाहाय थुनानै होबाय आं इनकाम सार्टिफिकेट बाहाय फैबाय बिनि उनाव आं नैबे ग'आव थुनानै होबाय ग'आव थुनानै होखांनाय लोगो लोगो नै बिदि पेज मोनसे फैगोन बाहाय पेजआव नैबे एप्लाइआव थुनानै नैबे गाहायनि अनलाइन लिरनायाव थुनानै होनांगोन आं नैबे अनलाइनाव थुनानै होबाय बिनि उनाव आं नैबेखौ फोरमायखानोसै ई फर्म बाय ट्रेन्जेक्सन फैसानि ई फर्म ओमफ्राय बिनि उनाव स्टेटास जादोंना जायाखै नों बेखौ उनाव चेक खालामबाय थानो हागोन बेहाय थानानै बेनिफ्राय साबमिट अनलाइन होगोन साबमिट अनलाइनाव होनायनि उनाव नैबिदि जागोन बे इंलिश एसामिस बेंगलि बर' नों इनकाम सार्टिफिकेटआव मानि लिरनाय इंलिशनि लिरनाय बा एसामिस ना बेंगलि ना बड'नि बेखौ नों बाहाय टिक मार्क होदो मायाव नांगौ नोंनो बेनिफ्राय मिस्टार होयो ना श्रीमती होयो ना मिस होयो बाहाय नोंनि सायासै नैबे नामखौ लिरदो बेनिफ्राय मबाइल नाम्बार आधार नाम्बारखौ होनो हाबा दंबा होदो गैयाबा नांला पेन नाम्बारखौबो दंबा होदो गैयाबा नांला आरो इमेल दंबा होदो आरो गैयाबा नांला बेनिफ्राय रिलेशनशिप नेम नों बै फर्म फिलआप खालामनायाव सोरनि रिलेशनशिपखौ होदोंमोन फिसायनि बा बिफानि बेखौ होदो बेनिफ्राय इनकाम सर्स मानिफ्राय इनकाम मोनो बेखौ होदो बिनि गाहायाव दंबावोमोन फैसानि बेसेबां फैसा इनकाम खालामनो हायो नैबे इनकाम सर्स बेखौ काल्टिभेसन लेबार बिजनेस नैबे फोरमायनो सार्भिस बेखौ नों जायखिया थुनानै होनो हागोन नों दहाय फर्म फिलआप खालामनायाव जायखौ माबादोंमोन बिनि उनाव एड्रेस लाइन 1 जेरै जों फर्म फिलआप खालामदोंमोन नै बिदिनो बेखौ बाहाय लिरनानै होजोबदो गासिखौबो बाहाय लिरनानै होजोबदो मावजा ब्लक सार्कोल बेखौ गासिबो बाहाय थुनानै होजोबदो बिनिफ्राय पिन कड ओमफ्राय बिनि उनाव नैबे एटाचमेन्ट सेक्सन फैदो नों एड्रेस प्रुफ हिसाबै माखौ होदों हमना ला नों आधार कार्डखौ होदों बाहाय थांदो आधार कार्डखौ नोंनि फोल्डाराव थांनानै फाइलाव थांनानै नों बेखौ आपल'ड खालामदो बिनि उनाव आइडि प्रुफ आइडि प्रुफआव नों मा होदों भटार आइ कार्ड होदों बा आधार कार्डखौनो होदों बा पेन कार्ड होदों बाहाय नैबे ब्राउजाराव थांदो बिनिफ्राय अबे फोल्डाराव दं फाइल्सआव हाबदो ना केमेराजों खेबो बेखौ डाइरेक्ट थांनानै बानायदो बिनिफ्राय लेन्ड रेभिनिउ रिसिप्टआ जाहैबाय नोंनि बोसोरारि खाजोना होनायनि रिसिप्ट बेखौ नोङो नैबे खाजोना माबायाव थुनानै नैबे ब्राउजाराव थांनानै स्केन खालामनायखौ आपल'ड खालामनानै होनो हाबाय बिनि उनाव सेलारि रिसिप्ट जुदि नों सार्भिस मावोबा बे सेलारिनि माबाखौ रिसिप्टखौ होनांगोन बिनि उनाव एनि आदार डकुमेन्टस जुदि माबाफोर डकुमेन्टस होफाबावोबा नों बाहाय होफानो हागोन ओमफ्राय बिनिफ्राय आपल'ड स्केन कपि अफ द एप्लिकेसन जायखौ जों दहाय फिलआप खालामदोंमोन नैबेखौ थुनानै बेखौ आपल'ड खालामनानै होनांगोन बाहाय स्केन कपि खालामनानै बेखौ गोसोआव लानाया मोजांदि नोंनि साइजआ 500 केबिनि बारा जानो मोननाय नङा बिनिफ्राय नेम अफ पेज बाहाय 2 होनानै होनांगोन प्रिन्ट पेजखौ ओमफ्राय नैबेहाय गासै खयथा डकुमेन्टस आपल'ड खालामदों बा स्केनिं खालामनानै आपल'ड खालामदों नै बाहाय लिरनानै होदो नों मोनब्रैबा मोनब्रै मोनबाबा मोनबा ना थुनानै होदो बिनिफ्राय नैबे खेबसा थुनानै होनानै नों खेबसे चेक खालामफिन बिनि उनाव साबमिट बाटनाव थुनानै होनाय लोगो लोगो नोंनाव मोनसे अपसन फैबावगोन ओमफ्राय बिनि उनाव नोंनाव फैसा दाननायनि मोनसे लिंकआ बाहायनो फैलांगोन आरो अब्लानो नों बेखौ नोंनि इनकाम सार्टिफिकेटआ जागोन ओमफ्राय बेखौ बे इनकामखौ मोननो थाखाय नोंनो 10 दिन सम नांगौ बेखौ दहायनो दहाय आं नोंथांमोननो खिन्थानो बावदों बिनि गेजेरजोंनो नोंसोर इनकाम सार्टिफिकेटखौ 10 दिननि उनाव मोननो हागोन जाहाथे नोंथांमोना खेबसेनो कारेक्ट नैबे फिलआप खालामनाया कारेक्ट होयो आरो डकुमेन्टस होनाय बा लेन्ड रेभिनिउ पेमेन्ट खाजोना होनाय बे गासिबो नोंना क्लियार खाबा नोंना 10 दिननि उनावनो नोंनि इनकाम सार्टिफिकेटआ नों मबाइलावनो डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो जुदि नों माबाफोर मोनसे मिस्टेक खालामनानै होदोंबा नों बेखौ नोंना रिजेक्ट जागोन बा
नोंखौ एप्लाइ खालामफिननो थाखाय मोनसे चान्स होगोन आरो फैसा दाननांला फैसाया नोंना 30 टाका दाननांगौ 30 टाका पेमेन्ट खालामनांगोन नों बेखौ ATM जों खालामनो हागोन हयतोबा नेट बेंकिं जोंबो खालामनो हागोन जायखिजाया मोनसे फैसाजों नों बेखौ भीम UPI भीम जेरै बेफोरजोंबो नों बेखौ पेमेन्ट खालामनो हागोन आरो स' बेखिनियानोसै अब्ला नोंथांमोना बुजिजोब्बाय जानांगौ इनकाम सार्टिफिकेटखौ मारै अनलाइनाव एप्लाइ खालामो आरो मारै मोननो हायो दा आरो जेबो बुंनांगौ गैला जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा कमेन्ट्स खालामनानै सोंहरफिननो हागोन नोंथांमोननो अरायबो बेखौ फोरोंहरनो राजि स' दा भिडिअखौ गोबाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बिदिनो आं नोंथांमोननो गोदान हेल्पफुल भिडिअफोरखौ आपल'ड होबाय थानो नाजागोन दिनैनि भिडिअआ एसेखिनियानोसै गोजोन्थों खुलुमबाय